फट'मि ओइ फट'मि हा बहा थांखो बिलाय माबे मानो गाबज्रिला बायदों नै आं अफिसाव थांनो ओंखारबायमोन नैबे फैसाया राखि दा मा नांगौ सन्दनखौ लायनो हरबानो जाबाय औ दे बोरै दाबो सिखाराखै नामा बिलाय सेंग्रा मानसि दानो बहा सिखारनो बहाबा थाङो मोनानानैसो सफैयो बिदि बुंनानै सानजौलायजासे उन्दुबाय थाबा जागोन नामा बियो खामानि दामानिथ' गैखायानो हिनजावसो फैनोसै आं बेनो दे मालाय हाबा जाबा सोलायगोन बे खामानि गैया दामानि गैया बिब्दिया सोलिया आंजों जागारनायल' बाजै बेरे फुंजानि मा सालायदोंब्रा आदै अफिसाव थांनो ओंखारबाय नामा सोरखौ नुनाय बिलाय एफाग्रा गोबाव उन्दुनाय साख्रिफोर नागिरना लाबोदों आङो है दादा नों नागिरना होदोब्रा लांसै आं दे थांदो दा गोबाव जालायगोन नोंहा सब समाय फालथुल' दा फैसायानो मोजेराव लानानै मैगं लाना फैदों बाजाराव जागोन बस बाजै मा मावदोंब्रा नुवाखै होमबा मा मावदों जाम्बालाय माबालाय बाजै माबे आदाया आंनि हिनजाव फैमारगोन नामाब्रा होफैजागोनबो साख्रिफोर नागिरना लाखा है बाजै दाबो देराखैथ' आं उन्दैसो दारियानो लावाखै नै दे बेफोरखौ दोनथ'दो बाजाराव मैगं लानानै फैदो बिदिन बे सेंग्राया बबेनिहाय ओइ आब' बै जोंनि खाथिनि बियो गामियाव बिखौ मिस्टार सावलुन सिना मिथिबावो मा मिस्टार सावलुन नायनि र' बिनि सावलुना आंनि खाथियाव सिखिगोन ना सिखिया ए आब' बेफोरखौ दोनथ'दोलै फैदोलै बिदिनो नांथारगौ आंनो गाबोनबाबो नांथारगौ फैदो बिदिन आगै मा जालायखो आब' बै मैयानि सेंग्राया बिनि नाम्बार दंबा कल खालामलाय दङ आब' र' खालामनां हेलौ आदा सावलुन मा होननांगौ आंखौ लिंहरदों होनना बुं नोंखौ आब'आ लोगो मोनलेंहरदों औ बै मावजि पार्कआवनो औ दे मा होनहरखो आगै माबा आब' मावजि पार्कआवनो लेंहरबाय सेंग्राया खिन्थु साफायानोमोन दा बायसोआव आं बेखौ मोनबा आं समायगोन ना समाया आगै समायगोन आब' समायगोन जोबोद मोजां समायगोन ओमफ्राय दख'ना गानलांनांगौ ना लंपेन्ट गस्ला गानलांनांगौ है आब' बिजोंनो समायना नुखादों नोंखौ जोबोद समायखादों बिजोंनो थांसै दा बायदियाव आं बेखौ मोनबा हाय बिदिनो आगै नोंनो रायलायनो हायदो ना है आब' आंलाय मा रायलायनांगौब्रा आंनाव बेफोरनि जेबो नलेजआनो गैया आब'आ नोंखौ फसायनोल' बुंनो हायदो र' होमबालाय थांना फैनां माबालै आदा आब'आ नोंखौ थोयोनो मा थोयोनो गोसोथोयोनो ओंखायसो आंखौ लेंहरदों आरो आंनो नाङा खोमालै माना बेलाय आंनाव मा गैया जेनेबा आंनाव महर गैया नामा होमबाबोलै आंनो नाङा खोमालै सानला मानलाखौ मिस्टार सावलुन नोंखौ नांखागौ होनदों आंनो है आब' हामालै हामा दानो सोरबाफोर नुफैलाबायगोन बिदिनो बिसोर न'आ बबेयावहाय खारस'नहैनो आङो खारस'मागोन नामा बिलाय दांलै लांनाङा खथ' मोजां सेंग्राफोर दङ फैलाय बे जों गामि खाथिनि नाम गैया बेबो लाजायोथ' बेबो नोंजों जोबोद समायगोन बै नाम गैया नाम गैयैखौना आंनो नाम गोनांखौसो नांगौ है आब' फैदोलै फैदो दानो सोरबाफोर नुफैलाबायगोन फै बिदिनो नांगौ आंनो नांगौ मालाय लायखौलाय मा खालामनो फै मालाया दा मोनायाव खारस'ना थाहैखागोन आं नोंनाव फैदोलै आब' फै